दिनैनि मेगा बाइक रैलीआव फैनाय जत चिनी टिप्रामथानी अजामा वारियर्स ताई विभिन्न संबाद माध्यम ताई पुलिस प्रशासन नानिखा गाहाम जाफार दिनै जों बे वाइसा विश्रामगंज खुवाइनि परेव दिनै वेस्ट डिस्ट्रिक्टनि चिनी बाइक रैलीनि माध्यमे ताई बुबाग्रा चेंग्रिमानि माध्यमे सारा त्रिपुरा काछाजों मेसेज को तालिका बसखानि एडिसे चंमारिव बुबाग्रानि दै फांबाय ताई वाइसा 25टा आसन तबै जोंनो क्षमता थाय दंगोयनि जों साइमानखा दिनै फंनि सिमे ससियेल मिडियाआव काछा भाइरेल बुङै दंखा केबो केबो बयनि खिदुंरोमै टिप्रामथानो मकल हातलै सारै थांनानै बागै अमथि करक्सा बरक वा होलटंमानि कगतिनि जों ससियेल मिडिया मते नखा आं बड़ सानानै नायो दिनै अतीत इतिहास टिप्रा हानि बररक सिवो नोंथामो डायलग रिखा नोंथामो टिप्रा सारंगा साका अकक टिप्रा सरंनि बोखावताबुको मोइतो तंखो नों जुदि टिप्रा साबाय বিশ্বাস काबो खाइजागाय नों टिप्रा सारंनो जुदि ठगाय खाइजागाय टिप्रा सारनो बसखां सारनो जवाब दिनाय एवं तिनि अबाइक रेलिनि माध्यमे मनोपचन कासे मेसेज दिनानै नायो ताई आने ओइमुं दंनाय सारा टिप्रामथानो सबायनानि बागै केबो जुदि चक्रान्त खाइदंगाय बरंनोबो जों हुसियारै सानानै नायो टिप्रामथा सिक्कलाया बुबाग्रा टिप्रामथानो संसाका टिप्रा सानादै संसाका म कोनो दिनो पाइया म बेलबो बेलिया म बुबाग्रा तंसाक म जातिया हाइकै सिङै दंनाय आबनि बागैनो ताखुरो बखुरो जों कामी कामीओ प्रत्येकटा नगरे थाङैमा सानाय जे मुख्यमंत्री सामने 6,645 कोटी टाका एडिसोरी ओइमाने किन्तु टिप्रानि विधानसभा खनानि सिमे आजुनानि कक किन्तु आबनो दिस सेलाउ खारिका पर आलोचना खाइरेकिया ताङै बरक ताताल कक चावै टिप्रा सारंग पुरो ठकाइना सिमे 2018 नि होइते 8 बछर बीजेपी टिप्रा सारंग ठकाइना सारा मंसा ताबो कोइन्तरियाको ताई ताकुरो बकुरो बसखानि साला बुबाग्रा साख्लाई माने ओलो चिनी कर्मसूची सिंह ठिकुनाय बसखां 14 तारिख खोमलंग जों फोनो गरिनाय ताई वाइसा लोको थंनि बिसिंकै जे बुबाग्रा नदि प्राव शेष कक्षानाय बुबाग्रा सारा टिप्रा शेष कक्षानाय ताई के बकरै दिनै मुसुक्रिन थुस्रुन जतन खाका हाम ताई हामबाया फरान कमटाका जतन खुलुमबाय हामबाय